idolni final nabo khangai tongo tei lukorongni hamjang mamon bisingtei जों बेलेखनो program जों success खालामनो होनना खाकाओ तांगे हेंगे गोबां कामिंग मा आमसे लुकर बेलेखनो एक्साइटेड नंगे बो सानो नासिं लाइजाक जो तो चिनि young generation चिनि youth स्टाव जे म्यूजिक हामजनाय र बरो बेलेखनो खातम खाजक लाई ताकलाई जों जे पुइला जेंगमानि जेंगमाना बरो खा बाय बेलेखनो नाम सब लाइखे आमन बागै चिनि हासे जो तो लुकरनो आनि बखक्तै चिनि डिडिएडि से हापंनि बखक्तै पाइपलाइन हामबायदो अब बेबाग जों खायना सम्भवंखा चिनि पसिबल अंखा चिनि बुबागरे नाइकल फांबाय चिनि ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एएमस जत ऑनरेबल एमडीसी जत ने चाइट मुनि बिसिंतै जों दिनै त्रिपुरा आइडल नि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पान्दान जों सक्सेस खालायनाय ते चिनि जत अफिसर सब चिनि सीईओ एडिशनल सीईओ चिनि जत अफिसर पीओ र चिनि जेटीओ र बेलेखनो सक्सेस हामुखलेका टीम वर्क खालायमान बिसिंतै जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नाइथर दिसान थारिदो गाबोन बागै चिनि फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 मिनिट चेंगजागनाय चिनि खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनि हासे जत लुकरनो फाइनाय बागै नरनो खाबे खुबै लामसोगो तांगे जों चिनि जे कन्टेस्टेन्ट न नुइ माखाने बेलेखनो ग्रों बरक तिनी परफॉर्म खालायनाय जे ग्रों बिसिं ग्रोंखौ बरक खप्लायगे चिनि हिस्ट्री वो त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनि डिडिएडि से हापांनि पहिला रसाब कुरुंगै सिनिजागनाय हासिनि रसाब कुरुंगै सिनिजागनाय चिनि मेन मोटिव खा चिनि नाहार मुंखा चिनि यंग जेनेरेशन रंनो चिनि जे मॉडर्न रसाब कुरुं नि बिसिंतै न जों बरंनो बाहायले जों चिनि फक ट्यून रंनो बंनो इंटरेस्ट फनांगै प्लेटफॉर्म या फरनानि आबो चिनि नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनि यंगेस्ट जे कन्टेस्टेंट जे तंगनाय रंथुं चिनि अफर कन्टेस्टेंट तंगनाय रंथुं बेलेखनो बरक साकथामनि बिसिंतै बरक फक ट्यून रंगो बरक सिरनानि चेंखा तै बंनि मॉडर्न तो बरक गनो मॉडर्न रंमन बिसिंगो बरक फक ट्यून रंगो सिरनानि बेलेखनो चेंखा नर फाइनल दिन न नुगै मानाय बरक खरं कदि बरे साबमानि दिन का साफ साफ न गराय नि जे चिनि जे टिटिएडि से हापंनि जत चिनि आदम सुं तंगनाय दे चिनि बुबाग्राबो जरामाखने बो फाइनाय बो किसा बिजि तंगनि बिसिंतै बो बिसिंनि तंगा सामनि बिसिंतै दे चिनि जत सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंगनाय र बरकबो फाइनाय तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे मानाय ताई चिनि सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनि टॉप 10 रंनो जों जतरो जों गिटार कैसा नायनिबो जों कैसा प्रपोजल नारगि तनखा जों आबन इमिडिएटली जों खालायनायनि मानसु टॉप 10 न जे ला रिंगनाय शानदार पुरस्कार नाय ते चिनि जे 40 कॉन्टेस्टेंट तंगनाय जत जुनि फाइनाय बरनबो जों इनभाइट नाय प्रोग्राम फाइ बर मानज फाइनल फाइनल चिनि त्रिपुरा आइडल लगिता जों चिनि त्रिपुरा सानि स्पेशल सामानिबा जों त्रिपुरा साना जों पुइला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनि सारा त्रिपुरा जे चिनि सामुं करं तमनि चिनि लेजेंडरी म्यूजिशियन तमनि जों बरनो जतन इनभाइट नाय ते ऑल मेडियन बिसंति बां बरनो जतन खाबे लामसगो चिनि त्रिपुरा आइडल फाइनल सालन जत फाइमानज फाइनल बगै जों खाबे लामसगो जे उ जे त्रिपुरा आइडल नि जे तिकिजा बाचेन जा आबो हाइतंग खे तिगिं बिसिरो गरि स्पेशल बंना रिंनाय तांगे के बरं करंको माने आउटनाय रबन्स करं दङ तांगे अमया जे बर रोंयांगे आउटङया बर करं न पेबा करं बिसिन करंको तमन बगै जेदा रूल्स तमन बगै जों बर साइमान खा नर नुइ मान खा थानायाव चिन जार्स अफ बागे डिसिजन ना का बलकन टाबुं हाइन छ जन चिन जार्स अफ तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मन बरन आउट खालायमालि हिन चिन जार्स अफ साव नर नुइ मान खना गे बर अमा हाकेन करंको बर टक्कर लायनाय जे जानजनि रिंमान बर आदिनो फुनुंनाय Norokni bukung khunjute totrani bemar bai tekto manjakda hunke leria karui dati phai naijak phai baidi norokni amsaini mohana medical clinic and diagnostic center orowo tongo bukung khunjute totrani amjoknai kurungkuk specialist Dr. Rakesh Tripura bokhoroksa MS ENT specialist chinorowo morokni machine bai amjogi naijago abono karibo amjogi naijago bukung khunjute totrani dal bidal bemani jungjal rok bukungte hama hori maya angmani khunjudu rokmani thyroid totra phuliwi robon mani matric cancer ungjak bemar rokno
belai kaham ke saktharei amjogi naiphaio kokti sal brum brum no khwai mohanam mediclinic.